Hello, welcome back to my YouTube channel. Angni channelनिफ्राय बयखौबो बरायनाय थाबाय। दायो आङो दुगैनानैहाय इदिन जिरायनानै दङ। एसे फ्रेश जानायसै। न'आव थायै बरिं जालायलाङो मा खालामगोन मा खालामा। दा ओंखायनो गावखौनो एसे साजायनायसै आङो। मोखाङावथ' आङो मयस्चाराइजार आं बडि लोशन आगोन फुनो। स्पेशेलि आङो जेबो गैया। बडि लोशन फुनखांनायनि उनाव आङो जास्ट फेस पाउडार फुनो। Like me, just बेखौनो फुनो आं नर्माली। दा बेखौनो फुननायसै एसे फ्रेश जानायसै न'आव थानायलाय मा खालाम एसे साजायनानैबो थानांगौ। थ' फुरा मेकआप खालामाबा जोङो मोजां मोना। न'आव थाना जास्ट आं देलायनायसै बिदिनो नर्माल जेरै नर्माल जोङो देलायो जास्ट सिम्पलि। बे आङो फेस पाउडार थान्दा बोथोर बाराबो फुनजाया मोखांफोरा स्टिकि जायो। थानांगौ बांद्राय नंग्रा थालाबो मोजां गावखौबो थिग थाक दोननांगौ। दा एसे मोजांसिन नुबाय ने दा हालखायै आङो जास्ट नर्माल जाबाय आंनि देलायनाया बेनोसै असेयावनो आंनि देलायनाया बिदि न'आव थानायालाय माथो जास्ट दाने देलायखांबाय एसे हालखायै फुननायसै आङो सैहरनांगौमोन सेभ खालामागौ सेभमान खालामाखै आं न'आव थायै बरिं जालायलाङो न'फ्राबो उल्थां फाल्थां दहाय फोसाबाय आंनि देलायनाया हरसैनोसै खानाया आंनि रानबाय मानोना खानाया ड्रायनो खानायखौ फोराननो 2% 3%ल'सै आरोखि राननोहायनो दहायहाय कालार फुनाङो मानोना आंनि बे खानाया गाहायनो जोबायमोन स्काल्प स्ट्रेनिं खालामबावो प्रडाक्ट दंमोन आं एसे आग्लायनायनि बेखौनो खालामा आङो खानायाखौहाय हानोबो अनदों खानायाखौ गोलाव लानो गोसो जादों आङो ओमफ्राय खानायाबो मा जेब्ला गोलाव लायो खानाया आंनि खानाया फुरा गनो स्टार्ट खालामो सुरु जायाखै दाखालिबा गोरलै हाज्रेना खानाया मा होनो फुरा गाहायाव गावनायनिलाय बेखौनो गोसो जानानैहाय हादों आरो फाखराव हाबनानैहाय किचेनाव हाबनानैहाय आङो एसे गावनि जानायनि नास्ता खालामनानै जानायसै आङो नायदिनि सिङाव हाबनानैहाय मा मोनो कुछ खालामनानैहाय जानायसै जोङो दैफोरखौ बिदिनो बरायनानै दोननांगौ दै होनायनि समावहाय बहाय पियाज और धनिया जेब्ला दै फैयो बे समावहाय आङो सुनानै हानानैहाय रेडि खालामनानै दोनदों आरोखि गैयाब्ला खस्थ' आरो बहाय मटर सायनानैहाय सुनानै दैयाव सोमनानै दोनदों आं जानायसै नुबाय नै आं दा बेखौहाय जानायसै बानायनायहाय नायदो लोगोफोरा आङो बे सारायावनो बानायनायसै आरो बे सारायाव दै दङ नै बे दैयाखौ आङो गुबुनाव दोनहैनायसै आरो बे सारायाव मानोना दैयाखौबो जोङो मोननाय समाव बरायना लायाला उनाव प्रब्लेम जायो नायदो नै जोंबाय आरो सारायखौ जाननायसै दैयाखौ दुङो होनायसै नै नायदो सानैखौ जों मोजांनो बेलासि टाइमफ्रावहाय बानो गेलेयो बिदिनो टाइम पास खालामो बार मोजां मोनो आरो नायदो नै हामबाय आङो बे सिफोराखौ होनो बे फुरा आंनि सि गोजा एसे टाइमाव मोजां आरो बेखौ बजाखौहाय दा बेलासियानो जादोंसै दानि समावहाय इन्जय खालामनायसै थ' बेनिफ्राय आं दा नायबावनायसै आंनि मोङाया दुंदोंना दुङा दैया नै आंनि दैया दुङाखौ दाबोनाय नै 5-10 मिनिटसिम नांबाय थानाय दाबो दुङाखौ थ' नोंथांमोनखौ आंनि इउटिउबाव बयखौबो बरायबाय नोंथांमोना आंखौ फल' खालामदो आरो मा बुंबावनो थ' भिडिअफोरखौ मोजां खालामनो रोङा नोंथांनि बादि फसायनाय बादि जों भिडिअफोरखौ आं खालामनो हाया थ' जेसेबां हायो जेखिनिखौ खालामो नोंथांमोना बावनो सापर्ट खालामदो थ' बेखौनो खावलायनाय थाबाय शेयार खालामदो लाइक खालामदो आरो जायफ्रा साबस्क्राइब खालामाखै खावलायनाय थाबाय खालामनो थाखाय दुंदोंसै नै दानिया होनायसै आङो नैबेखौ होनायसै आं हारसिं जागोन आङो होबाय आङो दा चाव मा होनाय बेखौ चावआनो आरो चावमिना एसे आलादा जायो एसे मथानो बिदनजों जानो मोजां आरो बिदनाथ' गैया
पियाज आरो सामब्राम बानजुर होनानैहाय जोङो जानायसै आरो आं एसे होबावनायसै नामा दा जाला गोथाव मोनला आरो लोबैबावगोन बिनि जुनैहाय आग्लायोलाबो अजाया उनाव जाजागोन बिदिथ' दा आदुरा लोबैबावला गोसोखौ मोजां मोननाया बेनि एसे गोरलै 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 सिफायनानै होदेरबावबाय आङो हनायसै आङो जेराव लाया बावनो होनायसै जाथोंसै बियो गोदौगासिनो दङ नै उनावहाय थावजों एवनानै जाबावनायसै आरो चाइनिसफोरनि लाला जोङो बेखौहाय एकबारे रुयो आरो बोनो होदेनो बिसोरो बोन थाव होयो खिन्थु आं बिदिखौ जाया आरो जोंनि इण्डियाआव फ्राय आंल' नङा फ्रायानो जाया जों बिदिखौ खालामा बेदर आरो मा होनो दाउदै जों बेखौहाय एड खालामनानै एवनानै जानो हायो आरो गाजर काबेजफोरखौ आरो गोदौगासिनो दङ जानायसै दुंबायलै आङो बोखांनायसै आरो दैयाखौ गारनायसै आङो बाथ'थ' अफ खालामथ'नायसै आरो दानिया आङो बेखौहाय बे दैयावहाय बेहा दोननायसै गुसु दैयावहाय दायो आङो गारनि साइडआव बेखौ दैजोंहाय एसे थानायखौहाय दानिया सारायखौ जाननायसै आरो साराया दुंदोंसै दै गुसु बियो मोजां जाबाय नै बेखौ दानिया थावजों एवनायसै संख्रि होनायसै संख्रि नै सल्ट संख्रि होबा होनबावनो बानजुर होबाय आं बानजुना सिनायाखै बारा गोमो जादों राननायनि बानजुना जानाय आङो मटर सुटियावबो एसे एड खालामनायसै आरो जानो मोजां जानायनि एड खालामबाय आङो एसे होदेरबावनायसै आं एड खालामबाय नै मटर सुटि टमेट' होदेरबावनायसै टमेट'खौ होनायसै टमेट'फोरा मोनदोंसै थ' बेनिखायनो आङो बेवहाय हालदै होनायसै आरो हालदै होखांनायनि उनाव आङो बेखौहाय हायामोन बेखौ एड खालामदेरनायसै आं नै टमेट'खौ होनायसै आं दानो मोजां एवनायसै आरो मोनहोग्रोनायसै टमेट'खौ थ' लाम्बेराया गलिदोंसै थ' आं फुराबो एवग्लियो बेखौ एसे गथा गथायैनो आं मोजां मोनो बेनिखायनो आं बिदिनो खालाम बेखौ होनायसै नै बोखांबाय आं बेखौहाय दानिया आंखौ एड खालामनायसै नायदोनो दा फुरा एवखांबाय आं दानि जानायसै बुजि दिन्थिनायसै लोगोफोरनो बे आंनि काप नै नायदो लोगोफोरा नुदों बे खामाखौ गोजानो आरो आं बे फट' नुदों नै ओरै फट' मोनसे आरो ओरैहाय फट' मोनसे गुदुं दै फुदुंदों आं आरो बे दैयाखौबो जों लुनाय आरो बिनि कालारखौ नायलांबाय था बियो धीरे धीरे चेन्ज जानाय आरो फट'आबो निटलि नोंथांमोना नुगोन आङो लुगासिनो नै चेन्ज जागासिनो दङ नै गाहायनिफ्राय गोजौआवहाय दा आं फुरा बर्डिंखौनो लुबाय दैयाखौ नायदो नै थ' बांद्राय दंसै दैया आंखौ एसे बोख्लायनि दा नुबाय नै फुरा चेन्ज जाबाय माने फुरा गुफुर नै फुरा चेन्ज जाबाय आरो ओरैबो नै दा फुरा गुफुराव जाबाय आरो फट'खौ निटलि नुनो हाबाय नोंथांमोना हयथ' सिनायबाय बे दै गुदुंखौ आङो जेराव लायाबो लुफिनायसै बिनि नेचारेल कालारा जाहैबाय गोजा आरो बेखौ जोङो बे कालारैनो जोङो नेचारेल जेरै दंमोन बेखौ जों खालामफिनोला बे हारसिंबो जागोन खिन्थु आंखौहाय गोख्रैनो खालामनो हास्थायनि नोंथांमोना दिन्थिनि बेखौ आङो दै गुसुआवहाय सोमब्रबाय नै फुरा गोजा जादोंसै नै आरो आं एसे बोखांना नायनि नै फुरा थै जादोंसै नै दा आं सोमब्रबानि फुरा सिगांनि जेरैमोन बिदिनो जानायसै आरोखि बियो कालारनिबो अनेक रखम कालारनिबो खालामनो हागोन आरोखि बेखौहाय नै दा बियो चेन्ज जाफिनबाय जाग्रा खाद्यआ बेनो नै दै गिलाससे आरो चाव प्लेटसे नायदो आङो गाहायावनो जिरायनानै जानायसै लोगोफोर आङो टेबोलबो गैया टेबोल गोरलै दङबाबो जाले आं चेयाराव दोननानै गाहायाव जिरायनानै जानायसै आं नायदो नै टेस्टि आगोलाय नुदों नै
नोंथांमोना खदैबान मलंनानै थादो जानायसै गोथाव जादों टेस्टि टेस्टि लोगोफोर ओंखामबो उखैबायमोन लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो एसेयावनो दोनथ'बाय दोनथ'नायनि सिगां नोंथांमोनखौ बेनो खावलायनाया नोंथांमोना लाइक खालामदो भिडिअखौ मोजां मोनोब्ला आरो बेजों लोगोसे शेयारखौ खालाम आरो जायफोरा दाबोनो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामदो मोजां नोंथांमोन फसायनाय बादिथ' खालामनो हाया जेखौ आंनि लाइफआव जायो जेखौ आं नेचारेलि न'खराव जायो बेफोरखौ आङो खालामो सम मोनब्ला आरो आपल'ड खालामो बेखौनो खावलायनाय थाबाय मालाबा लोगो मोनबावगोन आरो दिनैहाय एसेयावनो दोनथ'बाय बयखौबो बाय बाय सी यू अगेन